फिसाज्लानि बिमायं हरनाय। होजाया मा आयै सोर हनै सैमाया सोर बुना हरलायखो जाखो आथिं लेंग्रा लेंग्रानो। हाय लोगोफोर, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो। दिनैहाय नै न'आवनो थानानै नोंथांमोनजों शेयार खालामलांसैलाय मा मा खालामनाय जायो। माथो मा हो आलौदों। थारमाने आङो भिडिअसफ्रावबो नुदोंमोन आरोना जे गथ'फोरखौहाय क्लेफोरजों गेलेहोनो हायो, माने बे आखाइफ्रा मुभमेन्ट जाबाय थानाय, जेन'बा बेफोरबायदि गेलेनायनि गेजेरजोंहाय माने औ जिबौबो बानायदो दे मा जिबौजो जिबौबो औ औ बेखौ दोनथ'दो औ दे जिबौ बानायदो दे गोलाव बानायदो जिबौखौ ओरै ओरै। आयु नों गियो जिबौखौ? दे बिदि खालाम दे न' जिबौआ नै थोस आयौ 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 थोस। जायफोरा माने लिरनो दाबो सोलोंजेनाखै बा लिरनो दाबो रोंजेनाखै बिसोरनि थाखायहाय बेबायदि गेलेहोनोबो हायो, गेलेहोनानै माने आखाइजों माने प्रेक्टिस जानाय बेबायदि खालामनो थिननाय आङो माने सासे बिनानावनि भिडिअखौ बिदि नुदोंमोन आरोना। बे माबाफ्राव बे उन्दैफोरखौहाय बिदि फोरोंग्रा खोमा स्कुलावहाय बिदिनो मा मा जोङो जेन'बा बे बिनानावाहाय माने फेसबुकआव होबाय थायो आरोना जे मा नाम मोनथाय नामाबो बावलांबायसो आङो, जे जायफोर स्पेलिं दाजाबनो रोङाखै दाबोनो, जायफोर माने बेफोरबायदि माने लिरजेनाखै बेफोरखौ मा मा खालामहोनो हायो, मा मा प्रेक्टिस खालामहोनो हायो न'आवनो बेखौहाय माने होयो आरोना भिडिअआवहाय। ओमफ्राय नै दा बेखौनो आङो ओरैनो थास्लायस्लाय क्ले बायनानै बा क्लेफोरखौ आङो बारायलाङो औ दांसै खुगाफ्राव आखाइफ्रा सुवा माबाया माबा सोलाबायोना, ओंखायनो बानानैहाय नै आङो बे आथाखौनो होनानै नोंखौ बिदि बानायहोबाय आरो। जिबौ बानायदो दे, मेगन बानायदो दे मा दे मानसि बानायसै जोंहा मानसि दै दे मानसि बानायसै नै नै मानसि नै मानसि खर' नै आइ जानोबो नागिरो बेखौ सावनांगौसोना मा आयौ औ रुथि बानायदों। खामानि मावनो गोरों जाबाय दे मामे दे रुथि जानायदो दे रुथि लेफे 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 औ लेफे दे बेजों गेलेथ' दे। आय' वाव वाव सिथाबबाय ए दे लारु बानायदो दे मा दे लारु बानायदो दे औ लारु लालु औ लालु लालु जाबाय आयौ न' ओंख्रिफ्रा नै गासिबो जाजोब्बाय रेडि। दालि जहल बे मोनसे, ओमफ्रायहाय नै ना बाथोन, बाथोनाव नै दोनबावबायसो मानै एवनानै, ओमफ्राय नैबाव दं नै जोगोनार बिजौ, न'आवनि जोगोनार बिजौ बियो जाहैबाय जोब्बाय। औ ओमफ्राय दा खुलिगोन ना खुलिया बेखौ? खुलिनाङा। खुलिनाङा? खुलिनाङा। दा अटिपि नांगौबा आं हरफिनसै। औ दे दे। नै सिगां थांबा जाला बे नंला। ए दे दे। पार्सेल सफैदों नै, खुलिनानै नायग्रोसै र'। खुलिनाङा होननायखौ माथो गावसो खुलिया होनदों बाल, ओमफ्राय आंहा खुलिला पार्सेलखौ ना मा जाखो? माथो खुलिनाङा? गाव खुलिनांलाया होनदों थारमाने। आयु ओमफ्राय नोंहा पार्सेलखौनो खुलिला होमबालाय बे खुलिनाङा होननायखौ। र' नायनोसै खेवनोसै नै माबाना माने अबेबा अबेबा पार्सेलखौहाय माने बे डेलिभारि बयफोराहाय माबायो नालाय माने खुलिनानैहाय होलाङो नालाय, बेखौनो सोंदोंमोन आङो खुलिनांगौना खुलिनाङा होननानैहाय। खुलिनाङा होनबाय नालाय बाबाना बावा माबा पार्सेलखौनो खुलिनाङा सानबाय, पार्सेलखौ खुलिनानै खुलिनाङा। जाला दे खुलिनोसै होनबा। थारमाने बे पार्सेलाहाय गिफ्ट हरनायसो आरोना। दा बेखौनो फोरमायलांगोन आङो, सोर हरदों ओमफ्राय मा हरदों, नुलांबाय थागोन आरोना। आनबक्सिं खालामसै। बे उन्दुदोंमोन नालाय, बेखौ सिखारनानै नै आयौ नायनो लुगैबाय। बेयाव दं गारिया मामि। आयौ, हास्लाबला हास्लाबला, माबायदि रिएक्सन जायो र'। बे जाहैबाय नै बेनिनो जिनिसाहाय। आयौ, हास्लाबलाहाय। नै सिङाव मा दं? नै र' मारै मारै खालामनांगौ बुस्थुफ्रानोथ'। ओइ र' र' हनै। नै गबाय। माबायदि फैदों? वाव मामि, वाव हेभि। बोरै बरनदो डाइरेक्ट? आय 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 आय, बुं बुं फैद' नै दाना। दाना। खालामफैद' बाफु, नोंनिसो खामानि जाबाय। मिनुवेल थांनांबा मिनुवेल। मिन मिलानोथ' हनै बे नेदों, नै बानायनायखौ नेगासिनो। औ र' र' ने मा मा औ बेखौ दां खालामसै, ओरैजों खालामगोन नै। औ नै ओरै खालामनांगौ बेखौ, मिथिबाय? ओरै खालामनांगौ। हाला, दासो सिखारदों मानसिया, दुगैखांबाय, ओमफ्रायसो देखायबाय आरोना बेनो सारप्राइज फुरा। दा बे माला जायो र', बेखौ खालामग्रोनानै लानोसै, बिनिफ्राय दा फाइनाल लुकखौ देखायनोसै र' मारै जायो, माबायदि जायो बे सालायनो मोननानैहाय। आयु, खदै मननानै थालायबाय। दे आबाव सोनोसै, सालायनो हाला नै, हास्लाबला र'। औ सालायसै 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 मा जाबाय जाबाय। आबा मोनसे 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 लावसा लावसा हास्लाबला। औ बानायनि दे, मारै बे बानायनि नायनि बायथारा माबायदि। नै गोलावसो पेन्सिलसो। पेन्सिलसो जायोना, बैयावनो थागोन ना रिमटनिया जाया। दङ, मोननै दंखायो। नङा, बेहाय फैयाखै फैयाखै। फैफायाखै। हेपि हेपि मामे। आय मामि हेपि। र' दामगोन दामगोन। औ नै उन येस सार। आय आय हेपि। र'नि। र' दा बुंहरसै, thank you होनहरसै ना गिफ्ट हरनायखौ मामि। मारै नांगौ? मामिना गाना साकालाका बुम बुम सोलायबाव ना। र' र'। बिदि बादि। नै हास्लाबला जों गाखोग्राया नै। दे दाना। दे दाना सोसो सो सो दे। बे गुदुंखौ। आय आय, मोसालायथारबाय आयु। इस, आयु खुसियानो, आयु खुसियानो, आयु खारलाबायथारबाय खुसिया। गस्लाया मारै जाखो दे? आयु इस। गासि जादों। आय हाला हास्लाबला नामा? सालायनोसै सालायनोसै। जागोनथ' बेयावबो माबा थागोनथ'। बे आबौआ। सिदा जाखो। दे समाव माबा औ औ फैगौ फैगौ र' मामि, जानोसै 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 र'। नै दा फाइनालि सेट जाबाय, दा मानसिया गाखोसिगोन, राइडआव थांसिगोन। दे सालायदो दे मा। औ आयु, दे गाखोनो रोङाखै? ए हमथानाङा दे। ए गाखोनो रोङाखै? दे दे दे, फेनानो माबा जाहैदों, गोलावद्रायदों। आयु रोङो, आयु गान दामदो गान दामदो। औ दे मामि, thank you आयं होनहरदो। नै स्टिकारबो फैलायखादों बिदि, ओमफ्राय सिथाबना होग्रा नै मेगनबो माबाबो नै नै फुथुलानि मेगनबो दंलायो। ओमफ्राय नाम्बार प्लेटबो दंलायो नै, नाम्बार प्लेटबो बिदि स्टिकार फैजोबनाय आरो। ओमफ्राय बेखौ सिथाबबाय नै, बेयावबो जोबमोन, नैबेयावहायमोन नै। मेगनबो दंखायो। औ नै बेबो। बै साइडजोंलाय बाबा। र' दङ गासिबो नै। आयौ, मा जाखो बेलाय? हाथाय? सालाय दिरुननाय। ए, सालाय दिरुननाय। ओमफ्राय बिसोरलाय अफाय अफाय जागोन बे उननि? ए, गारि लाइट जाबाय बियो। 1 2 हो नङा बाबा, ओरै ओरै ओरै, जेरै ओरै होदों, जेरै होदों ओरै ओरै। र' नै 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 नै, बिदि नङा बाबा, नै ओरैसो, बिदि नङा नै, जेरै दं ओरैब्रा। नै बे ओरै। नै ओरै ओरै ओरै। नै बे बिदि जाबाय। बेलाय बिदि। बे नाम्बार औ। खाथियावसो ना। समान खालामदो। होलाय जाबाय दे। हमथा हमथा। दे। हमथा दे। औ, जाबाय औ। आयौ, जाबाय हेपि। नुदो मामि, thank you नुदो, आयं हरनायसो, thank you नुदो। आयो। आयो, सौवालां फावा नायदो। आंनि गोलैगोन सना। नायगोन दुगाल' माबा रेनकटनि माबाखौनो गानलाबायबाय, खलथाखौनो सोग्राखौनो बेखौनो गाननानै माबा बुहुतखौनो सिगिरबाय थायो। आयै, सौलाबायोबो। नायगोन दुस्थ'फ्रा। आयै, थोस मेंजोबखायो। मोनागुरलायबायसो दाबोनो आङो खिन्थानो मोनाखै नोंथांमोननोहाय जे फिसालानि बे गिफ्टआहाय सोर हरमारनायमोन होननानैहाय। दा बे गिफ्टखौनो सोर हरदों, बबेनिफ्राय हरदों, बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो होननानै सानदों आरो ना। गिफ्टखौ जिहेथु नुबाय जेब्ला, नङा होमबा, नोंथांमोनजों शेयार खालामबाय जेब्ला, सोर हरदों बेखौबोथ' आं खिन्थाखानांगोन ना। बेयो बबेनिफ्राय हरदों होननानै बुङोब्ला बेथ' फ्लिपकार्टनिफ्राय फैनाय, ओमफ्राय फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन खालामना हरदों आरो ना। ओमफ्राय थाम्फै मुलि सावनायाबो। ओमफ्रायहाय बे जाहैबाय फिसालानो बिमायं, आंनिनो बिब'। ओमफ्राय बियो बे बिब'आहाय अबेनि होननानै सोङोब्ला बेयो उदालगुरियाव मोनलांनाय आरोना बे आब'खौहाय उदालगुरियाव मोनलांनाय। ओमफ्रायहाय दा अभयापुरियाव दङ, अभयापुरियावनो गुमैनाहाय जबाहाय बेयावनो दंथ'यो नालाय, दा बेयावनो दं आरोना। दा बेनिफ्रायनो फ्लिपकार्टजों अनलाइन खालामना हरदों बे आब'हाय। ओमफ्रायहाय बे आब'आ असे ना मा नोंथांमोनाथ' सानखागोन, सोरबा सोरबा जायफोर मोनथिया। जोङो थैजों सोमोन्दो गैयाब्लाबो जेबायदि जोंनावहाय माने बिब' बिनानाव जेरैबायदि फोथायलायनाय थायोना, बे एखेयानो दं आरोना। जेरै जोङो आंनि बिनानावजों आंजों जेरैबायदि फोथायलायनाय, जेरैबायदि रागा जोंलायबाबो जोङो दसेनो माबायो, मा होनो बेबायदि माने रागा जोंलायो मायो, थेवबो बेबायदि माबा नङा आरोना। ओमफ्रायहाय बेबायदिनो एखे जोंनि सोमोन्दोआबो जेरै बिब' बिनानावा जेरै सोमोन्दो थायो, थिग बेबायदिनो एखेखा आरोना। असे थैनि सोमोन्दो गैयाब्लाबो जों असे बायदि जानो बेसेबांबा गोबाव गोबाव रायलाया, बेसेबांबा गोबाव गोबाव एखमबा रागा जोंलायनांगौ थायो, थेवबो जोंनावहाय साननाव ओरैबायदि बिसास दंलायोना, माने रागा जोंलायबाबो जों बेबायदि नङा आरोना। गुबुनफोरबायदि जोङो गोदै गोदैबो रायलायलाया सानैजों, एकदमबारे रागाबो जोंलायो एखमबा एकदमबारे जेरैबायदि बिब' बिनानाव असेयाव जायो बेबायदि जोङो बेबायदिनो थायो आरोना। दा बेनो बे आब'आनो हरनाय फिसाज्लानि बिमायं, फिसाज्लानि बिमायं हरनाय बे गिफ्टआहाय। ओमफ्रायहाय बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना। थ' बेखिनियानोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। Bye bye, thank you for watching.